खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायनार्सि गयारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। अनजालि दैमारिया एबेक्सन खालामजानाय नलपारा गामियाव नायगिदिंहैदों। तिनिसुकियाव गंसे ट्राकजों सौग्रावनानै सासे आइजोनि जिउ खहा। बाक्सायाव एसएसबिनि बानजायनायाव 1 दाननि थाखाय बेकार आइजोफोरनो सेलाय मेसिननि फोरोंथाय होदों। क'क्राझार उल्थापानियाव हाग्रा बिफाना टेन्ट हाउसनि मुवा रोगानाय गंसे ट्राकखौ गोख्रोङै सिग्रोमनानै जब्द खालामदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। समाज सिबियारि एबा बर' आइजो जस्टिस फरामनि बोसोनगिरि अनजालि दैमारिया बिस्थिबारखालि गुवाहाटी गरसुकनि नलपारायाव गं 45 नखर हाग्रा बिफानजों एबेक्सन खालामजानाय दुखुथिया रायजो राजानि दुखु दाहाखौ मिथिनो थाखाय नायदिंहैदों। लोगोआव अनामिका बसुमतारीखौबो लांफादोंमोन। मख'नो गोनांदि साननै सिगाङाव आसाम सोरखारनि हाग्रा बिफाना बै गामियाव एबेक्सन खालामदोंमोन। नोजोर होनो गोनांदि बे जाथायखौ सोंखारिनानै बुधबारखालि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआबो क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि जोहै आसामनि गिबि मन्थ्रिनो गांसे मेम'रेन्डाम होनानै बै एबेक्सन खालामजानाय गं 45 नखरनो खहा सुफुंनाय होनानै बिसोरखौ नलपारा गामियावनो दोनफिननांगौ होननानै दाबि दैखांदोंमोन। मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय आसामनि तिनिसुकिया जिल्लानि सिङाव थानाय मार्गेरिटायाव गंसे ट्राकजों सौग्रावनानै सासे आइजोनि जिउ खहा जादों। मख'जाथावदि तिनिसुकिया जिल्लानि मार्गेरिटा थानानि सिङाव थानाय इन्डिया क्लाबनि खाथियाव थानाय 315 नं राजालामायाव गंसे खैला रोगाग्रा ट्राकआ उनथिंजायनिफ्राय फैनानै गंसे स्कुटिखौ सौख्लायै लांफैयो। बे ट्राकजों सौख्लायजानाय जाथायाव सासे आइजोआ जायगायावनो जिउ गोमायो आरो आइजोनि फिसायाबो गोब्राब जोखोम जायो। जाथाय खालामखांनायनि उनाव ट्राक सालायग्रा जाथायसालिनिफ्राय खारखुमायो। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला बे जाथायाव जिउ गोमानाय सुबुंनि मुङा राजु गुरुं आरो सरिता गुरुं। बिसि फिसाय सानैबो स्कुटिजों हाथायाव थांदोंमोन होनना मिथिनाय जादों। जाथायनि उनाव आइजोखौ देहा फाहामसालियाव थिसनथाय होदोंमोनब्लाबो देहा फाहामसालियावनो जिउ खोमायो। बाक्सा जिल्लानि भारत-भुटान सिमायारि ओनसोल एबा सुबनखाता गामि ओनसोलनि माखासे सुबुंफोरनो सेलाय मेसिन सुनाय फोरोंथाय मावबादा होदों। मख'जाथावदि 64 नं बेटेलियान एसएसबिनि सिभिल एक्सन प्लेननि जोहै कामान्डेन्ट एन.के. तामाटनि दैदेननायाव ओनसोलनि माखासे बेखारै थानाय सांग्रां लाइमोन एबा आइजोफोरखौ गाव गावनि आथिङाव गसंथानो हानायनि थाखाय 1 दाननि सेलाय मेसिन फोरोंथाय मावबादा होनाय जादों। बेवहाय गासै सा 45 आइजोफोरनो बे फोरोंथायखौ मावबादानि जोहै फोरोंनाय जादों। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैनाय 6 नं बेटेलियान एसएसबिनि कामान्डेन्ट एन.के. तामाटा आरो बिटिसिनि बुंथिगिरि कातिराम बर' आरो बिसोरजों लोगोसे एसएसबिनि लोगो कामान्डेन्ट प्रेम कुमार आरो लोगोसे ओनसोलनि माखासे सुबुंफ्रा बाहागो लाफैदोंमोन। क'क्राझार जिल्लानि उल्थापानियाव टेन्ट हाउसनि मुवा रोगानाय गंसे ट्राकखौ हाग्रा बिफाननि मावफारियाफ्रा गोख्रोङै सिग्रोमदों। मख'जाथावदि सोनाब बंगनिफ्राय फैबाय थानाय गंसे ट्राकआव टेन्ट हाउस बानायनो लाबोनाय पेन्डेलनि जिफोरजों लोगोसे डाइनिं टेबुलनि सिङाव गोबां दंफांफोरखौ दोनखुमानानै लांनो नाजादोंमोन। बे समावनो हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा ट्राकखौ गोख्रोङै सिग्रोमना गोबां बिबांनि दंफां मोननो हादों। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला गारियाव थानाय गासैबो दंफां आरो लोगोसे दंफां फालांगिजों लोब्बा थानाय गासै 7 सुबुंफ्राबो हाग्रा बिफाननि मावफारियाफोरजों एरेस्ट खालामजादों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।